आमलाइ फिथाइ। आमलाइ फिथाइखौ नोंथाङा जानो गोथाव मोनोना? नाथाय नोंथाङा मिथिगौना आमलाइ फिथाइयाव मा गुन थायो? आमलाइ फिथाइयाव गोबां गुनफोर थायो जाय जोंनि देहायाव गोबां मुलाम्फा खालामो। आरो आमलाइ फिथाइया जोंनि देहायाव जानाय गोबां बेमार आजारफोरखौ दबथायनानै दोननो हायो। दिनै नोंथांमोननो आमलाइ फिथाइनि गुनफोरखौ फोरमायगोन। आमलाइ फिथाइयाव भिटामिन ए, भिटामिन सी, भिटामिन इ, आयरन आरो केलसियामनि बिबाङा गोबां थायो, जाय इमिउनिफोरखौ गोख्रों खालामनायाव मदद खालामो। लोगोसे आमलाइनि बिदैयाबो भिटामिन सी जों बुंफबनाय मोनसे गिदिर फुंखा, जाय एन्टिअक्सिडेन्ट महरै खामानि मावो। आमलाइखौ नेमबादियै जाबाय थायोब्ला बेयो खानाइनि गुदिखौ गोख्रों खालामनो हायो आरो खानाइ गनायनिफ्राय होबथानो हायो। बेनि अनगायैबो आमलाइ फिथाइया बिगुरनि आलौनायखौ सुग्लायहोयो। लोगोसे आमलाइयाव केन्सार बेमारखौ होबथानो हानायनि गुनबो दं आरो जोंनि देहानि लिभारनि खामानिखौबो साबसिन खालामो। लोगोसे आमलाइ फिथाइया लिभार खहा जानायनिफ्रायबो रैखा खालामनो हायो।